जिहेतु खस्थ' मोननानै मेन्टेलि टर्चार फिजिकेलि टर्चार मोननानै जोंना बिब'आ दिनै जिउ गोमालांबाय। हय बुथारगोन ना हारसिं सुइसाइड जाखो जों बेखौ मिथिला, गोजाननि खोथा। जोंनो न्याय नांगौ, बिसारखौ नांगौ। जुदि गुमैया फ्रायनो दायनिगिरिबा बिनि साजाखौ जोंनो नांगौ थारमाने। दिनै नोंथांमोना बे होदों जोङो दिनै क'क्राझारावहाय एफआइआर होबाय जोङो। बे फेक्टजों थांबाय हजों दिल्लीयाव। दिल्लीनिया मा बिसार खालामो जों नायनोसै दा। जोंना दिल्लीनि बड' एस'सियेसनाबो एंगारनासो होदोंबा जों मा होनबावनो? होमबाथ' जोंना बर' जाथिया दासिमबो खौसे गैया। बेखौ मानिना लानांसिगोन। बयनिबो फिसा दिल्लीयाव हाबा जानानै थायो। बयनाबो संसारा बिदि जायोबा बोरै जानो? जोंनो रिंकिखौबो नांगौ। रिंकिखौ साजा होनांगौ। सासे हिनजावा सासे न'खरखौ सावना होबाय बे। जोंनि बिब'नि संसारा सनानि संसारमोन। बिसोरो साधारन देहानि लुगैनायखौ सुफुंनो थाखाय दिनै बिब'खौबो जिउ गोमानांनायनि बायद'आव गोलैबाय आरो। जोंनो दा न्याय नांगौ। दङ गुमैजों रिंकिजों मोजां मोनलायनाया आजि 5-6 बोसोर जाबाय। बेखौ हायैनि हिनजाव मानसिया फिसायखौ राननानै रावबो लानो हाया। बिनि दुखुआव नोंनो मोजाङै थादो होननानै आं गोजोनै गामियाव थाहैनोसै होनना आब'आ फैनानै जोंजों 4 बोसोर थाफैदों। बुजाय आजाय दोनदों। नै दाखालि 23 एप्रिलावहाय बिसोरो बिफा फिसा लोगो नांनानै फिसाजो उन्दैखौ क'क्राझाराव हगार हरनानै आब'खौ लानानै थांदों बिसोरो एकाउन्ट खुलिनो होननानै। 1 मान्थनि उनाव दोनफैफिननो गोनाङा दोनफैयासै बिसोरो बेमारि खालामनानैसो दोखो दोखो टर्चार खालामनानै दा थैनो गोनां जाबाय आरो। पुलिस आं एड्रेसखौ मोजां मिथिया। नैबे माबानि मनिकानि आसल फंबाय बे। नोंथाङा मा बुङो जे बिथांमोना दिल्लीनि सहराव थायोमोन आरो मा मावोमोन? बिसोर फार्स्टआवथ' दिल्लीयाव निउ दिल्ली फारगन्स पुलिस कल'नियाव थायोमोन। बिनि उनाव दाखालि आंनि बिब'आ थांनाय लोगो लोगो न'आ ट्रेन्सफार जादों। गावसिनि फ्लाइटआव थाहैदों बिसोर। बिनि गेजेरावनो घटनाया जाहैदों आरोखि। जानायनि घटनाया जाहैबाय जे दिन समाव 4 बोसोर आंनाव थादोंमोन बियो आंजोंनो दंमोन। न'खरावनो जोंनि बाहाय बाहागि जयै दंमोन आरोखि। ओमफ्राय थांनायनि सप्ता खनसेनि गेजेराव आं फन खालामदों बेनो, दे आब' मोरै दं, माबायदियै दं होननानै खोन्थाहरदों आंनो आब'आ। दङ मोजाङै फंबाय, माखासे गाज्रि मोजां खोथाखौलाय नोंजों मा रायज्लायनो, आब' मोना मिथिगौ होननानै बुंहरदों आरोखि। ओमफ्राय दे जाबाय होनबालाय आब' मोजाङै था। ओमफ्राय बिदि थांनानै आंहा हिनजाव दं सासे, आंनि हिनजावनोबो फन हरो, रायज्लायो मोजां गाज्रि। ओमफ्राय बिनि उनाव घटनाया फैदों, फन हरदों आंनो आब'आ, दे सानफ्रामबो जों नांलायबाय थायो बोरै जागोन होननानै। ओमफ्राय दाना बुंहरबाय आं, दे आब' गुमैनो होलाय फना होननानै। ओमफ्राय गुमैया आं रायज्लाया होनो। ओमफ्राय आब'आ होनबाय नोङो लाउदाव होना हो फना, आं बुंहरनि होननानै। ओमफ्राय गेजेरावनो बुंना होबाय आङो, जों आब'निबो जानानै बुंनो हाया, गुमैनिबो जानानै बुंनो हाया। बिनि गेजेराव मोनसे खोथा बुंनांदो, गुमै जोंहा बिमाजों समान आब', उन्दैनिफ्राय बिमा बिफा गैजाया। जों बेखौ फोथांनो हानाय सिस्टेमखौ जोंनि आथिंनि थाखायनो हागोन आरोखि। जुदि नोङो बेजों बेबायदि एना एनि जालायबाय थायोबा नों हगार हरफिनदो। बियो जेबो बुङा आरोखि आंनि सिगाङाव बेफोरबायदि खोथाखौ रायज्लायहरा। बिनि उनाव आं बुंहरदों, नोंसोर बिदि हेंथायै थाबाय थायोबा नोंसोरनि सानैनि गेजेराव माबा मोनसे घटना जागोन। हयथ'बा आब'आ नोंखौ बुथारगोन, हयथ'बा नों आब'खौ बुथारगोन, नङाबा पार्सनेलि गावबागाव सुइसाइड जाना लागोन नोंसोर होनना बुंहरदां। ओमफ्राय मैया 4थायाव बे